खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं ज्योति बसुमतारी। दानिया फैदो गाहाय रादाबाव। श्यामाकानु महन्तआ आग्रिम जामिन मोननो थाखाय जरखा उकिलनि दरजा बुहैदों। आसाम सरकारा श्यामाकानु महन्तखौ ब्लेकलिस्ट खालामबाय। आसामाव जेबो रोखोमनि हाबाफारि खुंनो हानाय नङा। कलकातायाव दैबाना 10 सुबुंनि जिउ खहा। बोथ्रोदआव 15 लाख रांनि एलुमिनियाम थारखौ खावदों। जुबिन गार्गनो तेजपुर मुलुगसोलोंसालियाव मरण पात्र डक्टरेट बिमुं होगोन। थांनाय 10 बोसोराव मुलुगनाङैनो 10,000सो गान्दाफोरा बुथारजादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। जुबिन गार्गनि अबथिरा रुंसारि जानाय जाथायाव गाहाय दायनिगिरि महरै मुं सिखारनाय नर्थ इस्ट फेस्टिभेलनि अर्गेनाइजार श्यामाकानु महन्तआ सिंगापुरनिफ्राय फैबाय। श्यामाकानु महन्तनि हेंथायै आसाम नाङैनो गुबुन गुबुन थावनियाव मोन 60निबो बांसिन केस रेजिस्टार खालामनाय जादों। बेफोर गासिबो केसफोरनि सायाव नायबिजिरनायखौ आवगायलांनो थाखाय CID-नाव गुबुन मोनसे केस फाइल खालामदों, जाय केस नम्बरआ 18/2025। CID थानायाव रेजिस्टार जानाय बे केसखौ बिथा खालामनानै जायखिजाया समाव हमजानो हागौ श्यामाकानु महन्तआ। नाथाय हमजानायनिफ्राय बारग'नो थाखाय श्यामाकानु महन्तआ अग्रिम जामिन नागिरगासिनो दं होननानै मिथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला श्यामाकानु महन्तआ गावनि अग्रिम जामिननि थाखाय बिजिरसालियाव आर'ज खालामनो रायजोनि 3 जरखा उकिलखौ खावलायदों। बेनि थाखाय गोनां जानाय गासैबो रांखौ होनो थियारि श्यामाकानु महन्तआ। नाथाय रायजोनि बै 3 उकिलाबो श्यामाकानु महन्तनि बे खावलायनायखौ नेवसिगारदों। जुबिन गार्गनि अबथिरा रुंसारि जानायाव दायनिगिरि महरै मुं थिसनजानाय श्यामाकानु महन्तनि थाखाय जामिननि आर'जलाइ होनो थियारि जायाखै 3 जरखा उकिल। आसामनि रायजो राजाफोरनि आरो जुबिन गार्गनि अनसायगिरिफोरनि आगेब आरो इमोसनखौ मान होनो श्यामाकानु महन्तनि खावलायनायखौ नेवसिगारदों बै 3 उकिला। गुबुन फारसे श्यामाकानु महन्तआ गावखौ मदद खालामथाव उकिल नागिरगासिनो दं होननानै सुलुङाव फोरमायदों। नर्थ इस्ट इन्डिया फेस्टिभेलनि अर्गेनाइजार श्यामाकानु महन्तखौ आसाम सरकारा ब्लेकलिस्ट खालामबाय एबा बेन खालामनाय। श्यामाकानु महन्तजों लोगोसे बिनि गासैबो फसंथानफोरखौ आसाम सरकारा होबथानो फोसावदों। दिनै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया ससियेल मिडिया एक्सआव टुइट खालामनानै श्यामाकानु महन्त आरो बिनि फसंथानखौ बेन खालामनायनि बागै मिथिहोदों। आसाम सरकारा श्यामाकानु महन्त आरो बिजों सोमोन्दो गोनां जायखिजाया फसंथानखौनो आसामाव जेबो रोखोमनि हाबाफारि खुंनायखौ होबथानो बिथांखि लादों होननानै गिबि मन्थ्रिया टुइट खालामदों। बेनि अनगायै रायजो सरकारा श्यामाकानु महन्तनि फसंथाननो थोंजोङै एबा खेंसालियायै जेबो रोखोमनि राङारि मदद, फोसावथाय एबा हेफाजाब होनाय नङा। बेल' नङा, श्यामाकानु महन्त आरो बिजों सोमोन्दो थानाय फसंथाननो जेबो रोखोमनि राङारि अनसुंथाइ आरो हेफाजाब होनाङा होनना आसाम सरकारा मिरु सोरखारनिसिमबो खावलायगोन होननानै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया टुइट खालामदों। दुर्गा फुजानि सिगां कलकातायाव गिख्रंथाव दैबाना। समबारखालि हर गेजेरनिफ्राय मंगलबारसिम गोब्राबै अखा हानायनि जुनै दै सिङाव गोदोलाङो कलकाता नोगोरमा। रिपर्ट बायदिब्ला दैबानायाव दासिम 10 सुबुंफोरा जिउ गोमाबाय। बबेखानि बे अखाया गोबां जिथाइनि रेकर्डजों सिफायदों। दै बानानि थासारिनि जुनै दुर्गा फुजानि थाखाय गोसो दुंखांनाया खामलांबाय होननानैबो माखासे थाखोआव सावरायदों। गुबुन फारसे बोथोर बिगियान मिरुनिफ्राय फोरमायनाय बायदिब्ला 25 सेप्तेम्बर खालि फिन गोबां अखा हानो हागौ, जायनि जुनै दुर्गा फुजा कमिटिफोरा सिगांग्रो सांग्रांथि लाखिदों। गोबां कमिटिफोरा फुजा मन्दपफोराव गोबां पलियनफोर फसंनो थिरांथा लादों। गुबुन फारसेथिं गोबाङानो अखा हानायखौ सहायनो हानाय आरो गिसि जायाजासे साजायग्रा मुवाफोर बाहायगासिनो दं। बेबायदिनो सर्ट सार्किटनिफ्राय जानाय जाब्रबथायफोरखौ होबथानो थाखायबो सांग्रांथिफोर लादों। जुबिन गार्गनि अबथिरा रुंसारि जानायखौ लानानै रायजो नाङै दुखुआव गब'नानै थानाय समावनो बोथ्रोदआव सिखाव खावनाय जाथाय। बोथ्रोदआव 15 लाख रांनिबो बांसिन बेसेननि एलुमिनियाम मोब्लिब थारफोरखौ दुथांफ्रा खावनानै लांदों। रिपर्ट बायदिब्ला थिं इलेक्ट्रिक साबस्टेशन कन्ट्रल रुमनिफ्राय गोबांथार बिबांनि कन्डाक्टर एलुमिनियाम थार खावना लांदों। थांनाय समबार आरो मंगलबारनि हराव जानानै थांनाय सिखाव खावनाय जाथायाव थिं इलेक्ट्रिक साबस्टेशननि कन्ट्रल रुमनिफ्राय खमैबो 15 लाख रांनि बेसेननि एलुमिनियाम थारफ्रा गोमादों। बोदोदआ पुलिस थानानिफ्राय 500 मिटार गोजानाव थानाय बोदोदनि सान्तिजान बाजारनि कन्ट्रल रुमाव जानाय खावनाय जाथायखौ लानानै थागिरिफ्रा गिखांनाय फोरमायदों आरो बे जाथायनि समाव थाबैनो गोख्रों राहा लानो थाखाय जायगानि सुबुंफ्रा पुलिसनो दाबि खालामदों। तेजपुर मुलुगसोलोंसालिया फरायसाफोरनि दाबिखौ गनायना लानानै जुबिन गार्गनो मरण पात्र डक्टरेट उपिट एबा बिमुं होनानै मान बावनो थिरांथा लादों। तेजपुर मुलुगसोलोंसालिया सेप्तेम्बर दानाव होनाय फरायसाफोरनि दाबिफोरखौ नेमखान्थि बायदियै फिननाय होनानै जुबिन गार्गनि गोसोखांथियाव मुसुखा आरो फरायसालित्रि गायसननो बिथांखि लादों।
2 सेप्तेम्बर 2022 गथायनाय लाइजामनि गेजेरजों फरायसाफोरजों दैखांजानाय दाबिफोरखौ मावख'आरि महरै फिन्नाय होदों आरो गासिबो मख'नाय आयदाफोरखौ थि खुंथायारि खामानिनि थाखाय सानना लानाय जागोन होनना खोथा होदों। मुलुगसोलोंसालि खुंथाया फोरमायजानाय जिंगासिनायखौ मान होयो आरो बेफोरखौ सुफुंनो थाखाय नांगौबायदि राहा लानो थाखाय खोथा होदों। मोनसे समाव गासै 50 लाखसो अनजिमा थानाय बे गिदिरथार जिबफोरनि अनजिमाया आथिखालाव मुलुगनाङै गासै 20,000ल' दं। आसामाव 1960 मायथाइयाव 600ल' गान्दा दंमोन, नाथाय आथिखालाव 2024 सिमाव बांनानै 400,000 सिमहालागै जाहैबाय। काजिरङा नेशनेल पार्कआ मुलुगनि 70% गान्दा दं होननानै मिथिहोदों। गान्दाफोरा आथिखालाव जोबस्रांनायनि खैफोदजों मोगा-मोगि जाबोगासिनो दं। मोनसे समाव गासै 50 लाखसो अनजिमा थानाय बे गिदिरथार जिबफोरनि अनजिमाया आथिखालाव बुहुमनाङै 28,000ल' दं। बे बेलायाव भारतआ गंसे गं गोनां गान्दानि अनजिमाया थाद'नाय गैयै बांलांगासिनो दं। गान्दाफोरा समायना आरो गोजाम जिबल' नङा, नाथाय आबहावानि थाखाय जोबोद गोनांथार हारिसा। बिसोर गाहाय अन्थाइनि हारिसाफोर, जायनि थाखाय गांसो फोथार आरो अरननि समानथिखौ लाखियो। गान्दाफोरा आदार जायो आरो लांदां जायगा बानायो, जाय गुबुन जुनारफोरनि थाखाय आदार आरो थाग्रा खुलि होयो। बिसोरनि हाब्रुआव गोग्लैनाय फिसा-फिसा दैनि बाहागोफोर सोमजिहोयो, जाय दावफोर, ना आरो गुबुन जिबफोरनि थाखाय जिउ होग्रा फोरमान जायो। बिसोरनि थाग्रा खुलिया जिब रोखोम संरैखाथिनि थाखायल' गोनांथार नङा, बेयो गोग्गो बार, दै आरो जायगानि सुबुं माहारिफोरनि जिउ खुंनायजों गोथौ सोमोन्दो दं होनजायो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।